thì bên đây nó lại biêu biêu anh này gaba gaba mana gabku gorom जाबाय गाबलानि न' भिडिअ लानोसै न' हाय होनदो दे हाय दे होनदो खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने कमेन्टनि रिप्लाय भिडिअ आरोना आङो बै दाखालि बावैहाय हाबायाव मोननाय गिफ्टफोरखौ देखायनायनि भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय बेयाव बहुत कमेन्ट फैदोंमोन नोंस्रानि न'खौ नायनो होम टुर भिडिअ लाबो आब' बेफोरबायदि ओमफ्राय आरो बहुत माबा कमेन्टबो फैबावदोंमोन आङो बेफोरखौ गासिखौबो नायनानै दोनदों बेफोरनि मोनफ्रोमनिबो लासैनो रिप्लाय भिडिअ बानायगोन होननानै सानना दं आरोना ओमफ्राय दिनै आङो होम टुरनि भिडिअखौ बानायग्रोनोसै आं बे भिडिअखौ दाखालिनो बानायनो सानदोंमोन ओमफ्राय बोथोरा अखा हाबाय थादोंदि ओमफ्राय अखा हाबाय थानायखाय बे भिडिअआ अखा हाबाय थानायाव मोजां जानाय नङा ओमफ्राय आङो सान्दुं दुंब्लासो बे भिडिअखौ लाबोनोसै होननानै सानना दंमोन आरोना ओमफ्राय नै दिनै एसे मोजां बोथोरा सान्दुंथ' दुंद्रायाखै अब्लाबो एसे मोजां अखा गैया बिनिखायनो आङो दिनै होम टुरनि भिडिअ बानायनोसै आङो भिडिअखौ जागायलांसै नै जोंहानि लामानि गेटनिफ्रायनो जागायलांसै आं लामायावनो दंखायो नायलांबाय थादो लोगोफोर फायदो आरो आंबो गयखौ आंबो हरलाय मोनसे दंबावोबा माइसे गय जाग्रा जाखो नोंलाय नै बै जोंनि सुदेम सेन्टार ओमफ्राय बे सुदेम सेन्टारनिफ्राय फैयै नै जोंहानि न'आ बेखिनियाव आरोना ओमफ्रायो बेथिंजाय थाङोब्ला लदाबारि होननाय गामि मोनो सिद्दा थांबा बै नुहुरनाय गामियानो लदाबारि ओमफ्राय बे गेटखौसो नायनो होन्दोंमोनथाय बावगारलायलांबाय आङो नामखौ नायफिनब्ला मिथिगोन माने कमेन्टखौ नायफिनब्ला मिथिगोन आरोना ओमफ्राय साफायना होनोसै एसे नायनो होनबाय नालाय न' लोगोफोर नायनो होननायखौलाय साफायना होआब्ला माथो गिदिर खोथाखाय न' साफायनाय हा खाथिनिफ्रायबो देखायबाय जोंहानि लामाया मोननै आरोना नैबे मोनसे गुवारा गारि गिदिर सोग्रा लामा ओमफ्राय बेथिंजाय मोनसे दङ गुसेब नै बेथिंजाय मानसि हाबग्रा बाइकफोर दिहुनग्रा बैथिबो मानसि हाबो हाबनायालाय इथिबो थोदो हायदो ओमफ्राय नै गेट खुलिनानै हाबफैबा जोंहानि न'खौ मोनबाय आरोना बेबायदि ओमफ्राय नै जोंनि रुमा बेनो बे दरजा खुलिनायानो जोंनि रुम ओमफ्राय बे नैबे ग्लास मोनथाम नुनाया बेयो टिभि रुम ओइ सिङाव हाबनानै देखायनोसै ओमफ्राय नैबेयो बे कालारफुलनि दरजा नुनाया बियो माबा माबि बस्ता माइरं बस्ता माइ बस्ता इफोरदि दोनग्रा नङा आरोना बियो बेयाव माइरं बस्ता माइ बस्ता माबा माबि दोनो आरोना नायनोबा खनसे नायनोबा नायफै खनसे नायफै मोनस्रि नै माइ बस्ता माइरं बस्ता जाबाय बेयो ओमफ्राय नै बियो गारि दोनग्रा तालाबो गारि दोनग्रा न' बियो तालाबोसो नै ताला मारिनासो देखायनो ओमफ्राय बेखौ देखायनो होला सेन्देल फिनग्रा मोनसे दं ना बियो आबौनि माबा गोथैसालि ओमफ्राय नै बेयो जोंहानि मन्दिर जोंहानि मन्दिर आइनि खुबसावदो खुलुम खुबसावदो
नैबे ओमफ्राय जोंहानि बाख्रि ओमफ्राय ओरै फैदोंलाय ओरै जोंहानि बाख्रि ओमफ्राय बेयो बेयो किटचेन आरोना बेयावहाय हाबबाय थायाबाबो जासिगोन हाबनाय लोगो बेयावहाय आं संनाय माने भिडिअ बानायबाय थाखायोना बेयावनो बहुत नुखायो किटचेन रुम आरो मानसि गाबा मानसि मानसिया उन्दुदोंमोन आरो ओमफ्राय उन्दुबाय थानायाव जोंनो भिडिअ लागासिनोमोन ओमफ्राय सिरि मोनना होनानै गाबबाय मानसिया गाबलानै न' भिडिअ लानोसै न' हाय होनदो दे हाय हाय दे होनदो दाना थाग्रा न'आवहाय हाबनोसै सिगाङावनो टिभि रुमाव हाबनोसै ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजोंनो आङो मोनसे कमेन्टनि रिप्लाइखौबो हरनो सानखाबाय कमेन्टआ ओरैबायदिमोन आब'आ हाबा जानानै फैनाय समावहाय न'निफ्राय मा फार्निचार मोनबोदोंमोन बेबायदिमोन आरोना कुइसना ओमफ्राय आङो रिप्लाइबो हरदोंमोन मा मोनबोदोंमोनथाय बावजोब्बाय होननानै रिप्लाइ हरदोंमोन ओमफ्राय आङो दिनै बिनि एन्सारखौ होनोसै आङो जोंहानि न'निफ्राय जेबो फार्निचारफोर मोनबाखै आरोना नैबेफोर जाखिनि नुदों बेफोर गासैबो बायखाजोबनायसो मुथुआनो बायखाजोबनाय ओमफ्राय जोंहा न'निफ्राय जेबो हरनाय जायाखै हरनोबो हायाखै होननानै बुंनांसिगोन आरोना हरनो हायाखैब्लाबो फार्निचारफोर हरनो हायाखैब्लाबो आंखौ लेखा फरा फोरोंनानै हरदों खामानि दामानि मावनो फोरोंनानै हरदों बेनो आंनि थाखाय बहुत गिदिर सना रुफा फार्निचार आरोना आंथ' न'निफ्राय सना रुफाबो लाबोनो हाखायाखै नालाय ओरैनोथ' संसार जानायाव सना रुफा फार्निचार बेफोरजों खोथा गैया मोजां संसार जाबानो जाबाय बेबायदि आरोना ओमफ्राय आं रिप्लाइखौथ' होबाय आङो न'निफ्राय जेबो फार्निचारफोर मोनबोआखै जेबो मोनबोआखैब्लाबो आंहा जेबो आफसुस गैया ओमफ्राय नैबे जाहा मुथुलाहाबो रावबो आंखौ जेबो मोनबोआखैब्लाबो जेबोबो बुंखाया जेबोबो सोङा बेनोसै आरोना एन्सारा जिखिजाया जायबा आंखौ कुइसन खालामदोंमोन कुइसन खालामग्रानिसिम थेंक इउ गरम जाबाय गरम जाबाय माइसि मोदानदोलाय मबाइलालाय ना मोदानसोदो मबाइला दाना रुम देखायनायाव फैफिनलायदो नैबे रुमसिम सफैबाय बे रुमा गेजेर रुम बेयावहाय आलासिफोर फैबा बिदिनो दोननाय जायो आरोना रावबो थाया ओरैनोथ' रावबो थायिखायनो एसे मा होनगोन माबाफोरखौ बै बेड कभारफोरखौ बनानै दोनथ'वाखै बोखारनानै दोनदों आलासि फैबा बेयावहाय फुथैयो ओमफ्राय नै बियो जोंहा आइमोननि रुमखौबो एसे नायदो नै मा दङ आइमोननि रुमावहाय बै आफानि टेबोल आफाया माबा माबि लिरनायानो जोबनो थाङा नालाय ओमफ्राय नै बिसोरनि आरो गंसे टेबोलाव मा दङ बहुद बायदिसिना आरोना जोंनियावबो दङ बिदिनो नायलांबाय थादो लोगोफोर आं माखौ रायज्लायबाय थानो न' जिखिजाया नायलांबाय थादो आङो देखायलांबाय थानोसै नायनो होननानै बुंबाय नालाय बेनिखायनो लाबोबाय आरोना आङो भिडिअखौ
आरो गोबां कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायनो दंबावो आङो गासैनिखौबो बानायजोबगोन लासैनो बानायजोबगोन सोरबा सोरबा साननो नाङा आरोना बानायाखैब्ला आयौ जोंनिखौबा बानायासै मालाय बिसोरनिखौसो बानायबाय एरिबाय बेफोरबायदि साननो नाङा आरोना आङो गासैनिखौबो बानायगोन आंथ' मोजांसो मोनखायो बिदि भिडिअ ओरि लाबो बिदि लाबो होननानै बुंब्ला मोजांसो मोनखायो ओमफ्राय नैबेयो बिजावजालिनि रुमखौबो एसे नायदो ओमफ्रायो बिजावजालियाथ' गथ' गोनां जाबाय नालाय रुमाव एसे गथ'नि माबा माबि गेलेग्राफोर नुनो मोनगोन आरोना ओमफ्राय आङो मोनसे कुइसननि एन्सारखौबो हरखानो सानबावबाय बे कुइसना ओरैबायदिमोन दाखालि आङो आंनि हाबायावहाय सोर सना होदोंमोन बिदि भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय बेयाव फैदोंमोन आरोना कुइसना ओरैबायदि सनाखौ नोंनोल' होदोंना बिजावजालिनोबो होदों बेबायदिमोन ओमफ्राय आं रिप्लाइबो हरखाबायमोन गासैबो सानैनोबो होदोनानै अब्लाबो आं बेयावनो खोन्थाहरफिनबावनोसै जोंहा आइमोना आफामोन सनाखौ जों सानैनोबो एखे रोखोमनि होदों आरोना बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ सिंनि रुमफोरखौथ' देखायखांजोब्बाय ओमफ्राय बाहेरनिखौबो नायनो होन्दोंमोन नालाय सोरगिदिं नायनो होननानै बुंदोंमोन बेनिखायनो दा बाहेरावहाय साफायनानै देखायलायनोसै आरोना नायलांदो जोंहानि बाहेरनि न'खौबो माबायदि ओरैनोथ' भिडिअफोराव सिगांथिंल'सो बांसिन नुबाय थानाय जायो नालाय आरो नुबाबाबो बेबायदि फुल नुनाय जाया खावख्लाब नुनाय जायो बेनिखायनो दिनै फुलहैनो साफायनानै देखायनोसै नायलांदोल' नैबियो माने ओइ बारियाव थांग्रा लामा बैयो गय बारिया बेयावहाय थांग्रा लामा ओमफ्राय नैबे न'नि उनथिंजाय कालारफुलनि मोनसे माबा दङ बारेन्दा बायदिखौ न' बानायनाय बेनो आरो ना स्ट'र रुमा दाखालि आं दि स्ट'र रुमनि भिडिअ बानायदोंमोन फट' नायलायलायनाय भिडिअ बानायदोंमोन नैबेनोमोन आरोना ओमफ्राय दिनै आङो स्ट'र रुमखौ सिङाव हाबनानै देखायफिनाखै दाखालि देखायखानायखाय ओमफ्राय नै किटचेन रुमाबो बेखौबो सिङाव हाबनानै देखायासै माने ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअ बानायनायावनो नुखाबाय थायोना बेनिखायनो आङो सिङाव हाबलायलायासै आरोना ओमफ्राय नै बाथरुम लेट्रिनफोरखौबो एसे देखायबाय सोरगिदिं देखायजोबथारबाय आरोना दिनै नायनानै लादो नायनो होननानै बुंनायखाय लाबोथारबाय आङो ओमफ्राय बै न'आ थिंनि न'आ बेयाव बिदिनो बन ओरि दोनग्रा दिंखिसालि जि गिसिफोर लामग्रा बेबायदि आरोना हाय लोगोफोर आंनि न' दिन्थिनाय भिडिअआ बेखिनियानो ओमफ्राय नै न' दिन्थिखांनानै आङो जिरायग्रा न'आवहाय जिरायफैबाय आरोना दाखालि जोङो दिंखि सौलायलायनाया फिथा देनाया बे न'आवहाय जिरायफैबाय बेयाव जिरायफैबा बार नाङो नालाय बेनिखायनो बेयाव दसे जिरायफैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय जायबा आंनाव कमेन्ट हरदोंमोन हम टुरनि भिडिअ बानायनो ओमफ्राय आंथ' भिडिअखौ बानायबायानो जुदि आंनि भिडिअखौ नायबायब्ला आब'आ रिप्लाइ भिडिअखौ बानायबाय होननानै साननानै लादो आरोना आंथ' बानायबायानो एसे लेट जाबाय आरोना बोथोरनि थाखाय अखा हाबाय थाबायदि बिनिखायनो एसे लेट जाबाय ओरैनोलाय अखा हायामोनब्ला थाबैनो बानायगौमोन आङो बे भिडिअखौ ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय सोरबाफोर माखौबा भिडिअ लाबोनो थोननो गोसोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आङो बानायगोन बेबायदिनो बानायलांबाय थागोन सम मोनब्लानो मोनसे लासैनो बानायलांबाय थागोन दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबावनाङा कमेन्ट खालामबावनाङा आरो चेनेलखौबो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबावनाङा बाय बाय